बेलाय खामानिखौ फरक्सा सिगली मेरिटोरियास माध्यमिक पास खाजा इंलिश मीडियम नि तराई माध्यमिक पास खाई 12 फाइनल होनानै बमो बिसिकताम सिकां बिसिबोनि इनखाना गोबां मा खुब कठिन रूप मानजागै सागनि थैति गैया कामुनुमुं टिकिया এবং দিল্লিनि एम्सबो ट्रिटमेंट खाजा बिनि काकासं बिनि जाथासं बुमा बुफाखरै गोबां मा जागाबो लुन टुन लावाय लागाय थाखाय नावै চেষ্টা खायजाका শেষ পর্যন্ত তিনি গেসমিন দুসানি সমান याकरि क्लां थांजाका बेलेखा खामानिखौ बर' मनुष्य थिमानि परे परिबारनो सामथानावनानै कोनो लैंग्वेज करे ठीक न मोताबुक आमति हाय चिराय आके याकरि क्लां बाय आं संसारनि बिनि परिबारनि बुमा बुफा हायकेन खामै दङ बिनि आत्ता शांति इंथुम परिबार परिजनल' सोंथिनि खादुमानि कक साहरो जों थिनांगौ बिनि परिबारनो ससासित जिला परिषदनि इंगै किसा मिसे तामु खायमान अबसं सायथकनै आं दहायो बिनि आत्ता आंगो बिनि फला गोथारैनो दङैथों होननाय आं दियायै आंनि खामानि पदला महर आं साखालायथों हामबाय बेलाय आं फुंनि सिङाव फायजा पुलियाव खानाका थैगानो उलावखाय सैमाका थैयाखौनो बिनि परे बुराखा ताइ जिबितलाखा खायफानो ताइतर बनो तिनि सामना नांजाखाना नांजाखा दिनै नखुंनि बर' हायनो आंबो बेलेखौनो खालामखा बनो बांसिनानो बागै दाल बिदाल गोबां एनजिअस रक खाहाम बर' रक अनेक सुबासु खायफानो ताइतो बरनो बनो कलांगिया बिनि जरा थाइकेना आं आसा खालायो बिनि परिबार रक खाकामा हायनो दिनै जारा मो मांपिलिनि बिसिंथि जारा नुनाय रक बंनि बखाबा हायकेना खाकामनाय जालाय क्रिसानि नगनि बरक जालाय दुख कष्टनि बरक खुब मेधाबी स्टुडेन्ट दंमोन खायफानो ताम खायसिनाय बरक आसा खेमा थैनाय आगुनो ईश्वरनि बिदिर बिधान मो बिधाननि केबो खाताराव दंमैया केबो अक्रा थैयो केबो कुसु थैयो दिनै जेसमिनबो दिनै अमा जाखा आं दिनै कायतनि थाइनि सुरियो बिनि फला ईश्वर खालांगै शान्तिखौ दोनजाथों आसमो ताइ खायथिमासिनि बरं गोनां चेयारमेन जे सामानि एडिसि हापां ताबु जेतु सिनि मथा ताइ आइनपिटि रुलिं दङबा अनुखुंनो नायै बरनो तुवानांथुं अबो आं खरसे एमबिसिंगै अकम आं तिसानाय दिनांगबो हामबाय